आंखौ सिखाव बायदि नुलायलायनो थांनाय खिथुआनो बोरैबा दंलाय खिलाय केमेरायानो Hello guys, welcome back to Kesia Busumutari. Asa खालामो बयनिबो खबरा मोजाङैनो दङ ना ओमफ्राय फंबाय नै देनबा किदोंखौ बयल खालामना लाग्रोबाय नै बेदर संगासिनो मबाइलावबा मोजां नङालै गोथावसो बिराद गोथाव नुखादों अमा बेदरखौ रुनानै दोनबाय नै दायो संगोन जोङो दायो काजि लायनो नागिरदों लामायाव माहाय गोजानसो जायो आरोना इयाव लायनो नागिरदों काजि ओमफ्राय बे आगैदो आंजों थांगोन आरोना इदों आंदों जों काजि लायनो दा आलासिफोरबो हायगोन नालाय ओमफ्राय इयाव होनो थाखायबो आरोना दायो नायलांबाय थादो जोंनि भिडिअखौ जंगल थांगोन जोङो दायो जोमैया जि मोजां जाखादों दिनै लायनाय आंनि लोगोआ नाहर माहाय जोङो दायो पाक्का लामा सफायबाय नै बैथिं थांबाय थागोन आरोना जोङो इथिं थांनानै काजि लायनोसै नोंथांमोना ना सोर आंनि भिडिअखौ नायबाय थायो माहाय शेयारबो खालामना होदो अरे कहना क्या चाहते हो यावसो आब'मोननि गामिया माबा गोजौ आरोना जेनेबा बेफोर गामिया गाहाय ओमफ्राय बे गोजौ आरोना नै इथिं गाहाय इथिं थांबाय थादों जोङो ओमफ्राय गाहायथिं थांनानै नारें काजिखौ लायगोन जोङो बिदि आंदों बे उन्दैयाव जि फिसा जाखामोन दायो मटु जाबाय पाहार बायदिस्रा आरोना इथिं गोजौ ओमफ्राय इथिं गाहाय सफायबाय आरोना ओइयाव दलं बनायबाय थादों ओइयाव दलं बनायहांबाय आरोना जाथारसिगोन दलङा जोङो दायो नारें काजियाव माबायाव खाथियाव बेनो नारें काजिया खिथियावलाय ओइयावनो दोङो ओमफ्राय जोङो दायो जोङो खाहैनोसै आरोना लायनाय नारें काजिया बैयावनो दं आरोना लाय थाइसोदों सान्दुं गोसाबाबो लाला आं साफाखौ गिथाव जायोना दायो नारें खानाय हायाव ओंखायनो फोसुनानै थामथाय नों खाथियाव आरो दोंसोयो इथिं नै इफोर सिङाव खिलाय सिङाव इखो सिनेदो आङो नै काजिया जि लारि थायखादोंना नै आंखौ सिखाव बायदि नुलायलायनो लारि 1 2 3 4 5 6 ता दङ इयाव 6 ता लाइन अभी मजा आएगा ना जोङो दायो नारें बागान
ในबिथिंबो दोङो มาขากันได้หรอ Gurley stangli nih kituan buri badeng lele kisle. Kimere ane le just koi. जादों Nah kituan buri badeng lele yo. Khana beda. Baka khala ni. Hai deh. Nebe mansigan khabai जोङो बेखौ ไปเจอกันเช่น Adi,นี่คือข้าวใบเนยอย่าบอกเคยตาบะดงไข่อยู่เนี่ยอีชิมบุกสิชิมบุกเนยเฟลเวอร์เคยตาบะดงเนี่ยไอ้จิ๊กสเล็กจิ๊ก เนย จากกิสกิสต์ayo guna sama jangan ulang Adi Hadaron nengah kasih hanya bos sang sudah.ไปเจอคนสิใช่ ในเรื่องสังคีนิข่าวไว้อะไรข่าวไว้พวกเคลียร์ได้เลยเบียร์บุลานี่พวกเคลียร์ แบะบลานี่พวกครี Jungle Strang. Nah, cuma sih kerja-kerja Thai kada apa lah. Mana boy side of dengar na. Sampai be side of dengar. Ini ni kita macam lah beda. Dong segala. Alasi dengan nalai mahai gini kana langsir na. Sampai gaben be alasinya kan zahagan ada ni be. Sampai nembur zahal langsir. Ya. Nih, gede kesana. Ini bigger list dah. Nơi bị đông phẳng à bữa điện hàng bấy này bảo bữa sai ông thay sẽ thêm điện vậy nên thay sẽ thay được sai rồi Ừ. ไปยืนแต่ทำ Ya dan kamu tahu pada sini di mudah kan Jangan ada kakang bayi nih Gaben bem haji nih gua alas pun tak kayak Jangan ada no tangsei Jangan daya, no thằng mày than sấy, trong mình chắc khăn là lấp bể jangan kerja. Than được bao sát thằng lẹ yang ngebas sih yang sát thằng Jadi orang mau sát thằng bayang. Này nếu mà hay cái mến phải để gì jangan cứ giúp chính tháp với lăng. Chim trái bên ngoài cứ giúp. Suka kenal Belum sampai minggu sampai. Bagus dan bilang mau suka. Minggu sampai. Sang hasil kesu gak kena bedi kai sang gak hayal kesu merang
थांनानै गाहायाव थांबाय आरो गोजौआव गाखोलायबाय मेंजोबसाबाय